Salah. नों आंनिसिम मा साहसै फैखो? नों बायदि सुथुरनि थाखाय नैबे जोहोलावा सब समाय नोंनि सिगाङाव फैगोन। प्रिटु, नोंसिनि बुंनाया सैथोमार। इसोरा रैखाथि होबाय। What, sir? 7 मिनिट। Hello? Yes, sir. हेलौ, रावनखौ लकआव सोफिनदो। मानोना किडनेपनि मानसिफ्रा रैखाथि मोनबाय। Okay, sir. बे माब्लाबाव जानो हाया सोर बेलाय गोख्रै खबर ला जाय जोंनि खामानियाव हेंथा होग्रा बड'लेण्डनि हायाव आल्फाजों जुजिग्रा आल्फानि खामानियाव हेंथा होग्रा सोर बेलाय गोख्रै फोजोबस्रां आरो नागिरनानै ओरैबायदि साजा हो बे बड'लेण्ड हिर' बान्था मोननायनि सिगां बे बुहुमनिफ्राय गोमोरलाङो किल हिम Ada? Ada? Priya, nों मोजाङै दंना बिनानाव? I'm alright. जाबाय दे बिनानाव। नाथाय नों बै जायगायाव माबोरै सहैखो? Oh, Ada, आं नों गैयियाव कलेजनि फुटबल गेलेयाव थांदोंमोन। Waiter, one coffee. Hi, Raju. हाय बिकास। माब्रै दंब्रा खबरफ्रालाय? मोजाङैनो दं। गुड लाक राजु। बाय। हाय बिकास। अब्ला बै मानसिया बेनो जानांगौ। केटिननिफ्राय स्टुडेन्ट रैखा खालामनाया। Excuse me, can I talk with you? Why not? Thank you. नोंसोर आंखौ मालाबा नुफेरबायमोन नामा? नुफेराखैमोनथ'। नोंथाङा सोर जाखोमोनलाय? आंनि मुङा प्रिटु बसुमतारी, स्पेसियेल अफिसार क्राइम ब्रान्च अफ गुवाहाटी। नोंनोमोन नङा होमब्ला बास्केट टीमनि स्टुडेन्टसफोरखौ रैखा खालामनाया? नंगौ सार, आंनो। मोजाङानो। आच्छा राजु, नों आंनो मोनसे खोथा खिन्थानो हागोन ना? नों बै जायगायावहाय आखायाव हाथियार गैयाब्लानो मा साहस लानानै थांनो हाखो? बे जायगायावथ' पुलिसासो थांनांगौमोन। मानसिनि दावगानोब्ला हाथियार नङा सार, साहस आरो फोथायनाय थायोब्ला। बिदिब्ला बुंसाय, नों बै डेन्जारेस जायगायाव मा साहसै थाङा? दङ सार, बे साहसआ आंनि बिखा बिख्लायावनो दङ। मानोना बै गारियाव आंनि जिउनि मोजां मोननाय दंमोन। बेखौ रैखाथि होनायाव आं गावखौनो मिथियाखै सार। सार, बेनो आंनि मोजां मोननाया। एनिवे, गुड लाक। नों जोबोद मोजां खामानि मावदों राजु। जायखौ सरकारा मावनो हायाखै बे खामानिखौ नों मावदों। नाथाय राजु, जाय खामानिखौ नों मावदों बे खामानियाव नोंनि सोरगिदिं सुथुरा साग्लोबनानै दङ। राजु आरो प्रिया, नोंसोर थाबैनो बेनिफ्राय थांदो, नङाब्ला खैफोद जानो हागौ। जेखिजाया बिदिब्ला आं थांसै, नोंसोर थाथ'दो। वेटार! औ। इस। प्रिया, हाट प्रिया।
सार नों राजु आं नोंखौ बुंखादोंमोन ना प्रिया बियो सिबिआइ अफिसार Hello, sir, and thank you for saving थेंक our इउ life. इट्स माइ डिउटि राजु दा नोंसोर न'आव थांदो थां बोथोरा गाज्रि जागोन सार ओइ मोजां ना आखाइ फानैबो ना सार नोंथाङा बै सेंग्राखौ बुथारनो थिनहरनाया खामानियानो फेलें जाबाय खायदें आरो बेलावा हरखाब सरकारनि मानसिफोरानो गावथारजाबाय बेड निउसलाय स्वादजात आरो बै सेंग्रालाय रैखाथि मोनबाय सार आरो रैखाथि मोनबावबाय हेल' औ What happened? बे हालोदा मारै जाखो आरो आं नोंखौ सोंदों नों मानो जेबो बुङा अ बियो गिनायजों जेबो बुङा नों बेवहाय माब्रै माने आदा बियो राजु जों कलेजाव जयैनो फरायो नाथाय बियो नोंजों लोगोसे थारमाने जों लोगोनि बार्थडे जाहैदोंमोन बेयावनो जोंखौ सोरबा सुथुरा हरखाबै गाग्लोबफैदोंमोन बेयावनो जोंखौ सिबिआइ अफिसारा बासायफैदों नाथाय नोंखौ मानो 50 स्टुडेन्टनि जिउनि रैखाथि होनायनि थाखाय बिसोर आंनो बान्था होनो फैदोंमोन नाथाय बे खेबावबो बिसोर जेनलांबाय प्रिया थादो आदा थांनोसै साला फै प्रिया माबायदि सेंग्राफोर दैथायहरामोन नोङो नोंनि बे मानसिया नंखाय सेंग्राखौनो बुथारनो हायाखिसै दिनै बे सेंग्राया आंनि न'सिम फैदोंमोन जानो हागौ बियो गाबोन समफोर जोंनि गासै बाथ्राफोरखौ मिथिजोबगोन मा बुंदों नों बे सेंग्रा नोंनि न'सिम फैदोंमोन आरो नों बेखौ ओरैनो हगारहरबाय ओहो मानोना बे सेंग्राखौ आंनि बिनानाव मोजां मोनो आरो जुदि बियो मिथियो आंखौ बुथारदों होननानै आंनि बिनानावा आंखौ माब्लाबाबो निमाहा होनाय नङा इउ आर आन्डारस्टेन्ड बेखायदा जाबाय बियो ओइ बाबु गोलैगोन मोजाङै गेले हट मैगङा आंबो हानो आयै दे हा दाउ आयु जाम्बा आयै नों बेबायदि बेसेबां मावबावनो एसेबां खस्थ' नै बिहामजो आं गाइखेर फुदुंदोंमोन बावनानैसो थादां नायथां दे आयै आं नायसै बाजैयाबो हारसिं माखौ मावथ्र'नो आयै नोंसोरो सोरबा हेफाजाब होग्रा थाबा मोजां जागौमोन नामा आंकोल नों आबैखौ मा डिस्टार्ब होबाय थादों बाबु आयै आं सानदोंदि नोंसोरजों लोगोसे सोरखौबा लाबोफानो जयै नोंसोरजों लोगोसे ओंखाम ओंख्रि संफानो सिथ्ला सिबफानो आरो सान हर नोंनि मोदोमखौ नाबावगोनसो खामानियाथ' एसेबां गैखाया बेखौ बिहामजो रानियानो मावनो हाखायो अ नंगौ अब्ला आं बाजैखौनो लाबावनोसै थोद साला सुवाद आरे मा बाथ्रा मानो एथ' खुसि नों गाबोन बहा थांगोन फिसा मानो आयै नैबे जावलियानि हाबानि रादाय खाहैनांगौ प्रियामोननि न'आव थांनांगौ आयै बेवहाय मोनसे अब्ला अ आयै आइ लाभ इउ जावलियासो नोङो नाथाय आयै आंहा गाबोन बहुद प्रब्लेम दं मानोना आंहा गोनांथार मिटिं दं फिसा नों बिदि मा खामानि मावो जेब्ला न'नि खामानि गोनांथार जायो अब्ला सोलाबा बुङो हारे आदा बिदि दा बुंना थौदल'ना राजु फंबाय नोङो बुजिनो नाजा आयै नोंसोर थांनानै रायलायहैग्रोदो उननि गासै खामानिखौ आं मावजोबगोन अके बाबा लेथ्राजों दागेले बेनाबाथाय बिदिनो खालि सोलाबाल' हेल' आच्छा थिगैनो दं अके थेंक इउ मा जोहोलाव दिनै मानो एसेबां थाब नायनो लुगैखो आरे मा सिरि जेबो बुङा मानो आइ एम सरि प्रिटु
आं माबा मोनसे गोरोन्थि मावबायब्ला? नङा रिना, बाथ्राया बिदि नङा। अब्ला नोंसो बुजि। जों सरकारनि गुन्दै जानाय। जों गावनि थांखिखौ मावफुंनांगौ जायो। जोंनि सायाव जेबो फोथायजाया। रिना, आंनि मावनांगौ खामानिया खमायनायनि बदलै बारायदोंसो। हयथ' बे खामानियाव आङो थैनोबो हागौ, मानोना राबननि केदारफ्रा जोंनि बड'लेण्डआव लोमस्राव फैबाय राबनखौ रैखा खालामनो थाखाय। नाथाय आंनि थांखिया बड'लेण्डनि रायखस राबनखौ बे हायावनो सेवहांगार खालामनाय। बेनिखायनो रिना, नों आंखौ बावलांनाया मोजांसै। आरो गुबुनजों नेभार। नङा प्रितु, बियो माब्लाबाबो जानो हाया। आं नोंखौ बावनानै गुबुनजों। रिना, प्लिज, नों एसे बुजिनो नाजा। जुदि नों गनायाब्ला दानो नोंनि मेगनाव थैगोन आं। रिना! रिना, I love you. गोसोआ नोंखौ नुना थानो हाला अनजालि आंबो नोंनि थाखाय फागला गोसोआ नोंखौ नुना थानो हाला अ जायना